हारे हारे साननैसोनि जिउखौ लानानै मानसिनि साननाय हास्थायनाय लुबैनाया अनजिमा गैया। मा लुबैयो मा लुबैया मा नांगौ जायो मा नांगौ एक्चुअलि बेफोर जेनाखि इसेबां माने इम्परटेन्ट नङा। जोङो साननो ओरैनो मानसिया सरासनस्रा जानानै थांना थानो हायो। येस ना बेनो नोम्बा जैया नोम्मा दैया नोम्बैया नोम्मायंआ बेनो आरोखि रायजोफोर दिनै स्रा देखायबा माने जों सानैजों जों बोराय बुरै सानैजों थांनो नागिरदों बङाइगाव। ओरैबायदि पारफेक्ट आं ओरैबायदि मोजां मोनदों। दा नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो सिंनि अननाय मोजां मोननाय जासिबाय। स' लोगोफोर आं दिनै जोबोद हेपि मानि थाखाय हेपि आं भिडिअनि लास्टआव इनाव नुगोन। दा आङो न'आव दङ आङो रुमाव दङ दा न'निफ्राय आङो ओंखारगासिनो दङ आं थांनोसै भिडिअखौ आंनि उन उन नायलांफादो अब्लानो मोनथिगोन। माने दिना ओरैबायदि मोजां अखाबो हायाखै सान्दुंबो दुङाखै दिना जोबोद मोजां। मोजां दिनावनो आंनि थाखायबो मोजां जागोन आं सानदों। आरो मोनसे बाथ्रा बे गोबाङा हयथ' आंनि हिन्जावखौ सिनाया आरो मिथियाबो हयथ' दिनै आं देखायबाय थारमाने ओरैबायदि माने लाजियो आरोखि मानसिया एसे नै लाजिनो अयथासार आरोखि थारमाने अयथासार लाजियो जायखिया बेनो नोम्बा जैया नोम्मा दैया नोम्बैया नोम्मायंआ बेनो आरोखि रायजोफोर दिनै स्रा देखायबा माने जों सानैजों जों बोराय बुरै सानैजों थांनो नागिरदों बङाइगाव। मानो थांनो नागिरदों मिथिगोन आरोखि ओंखारनायसै आरोखि दा आं देखायबाय आरोखि दिनाबो मोजां नालाय आंनि थाखायबो जोबोद लाखनि बाथ्रा। आरो सोरबाया जिथु नुवाखैबोमोन खोमा आंनि हारा सिखावखौ आइ मिन आंनि हिन्जावखौ बेखायनो आं दिनै देखायबाय ह बेनो आरोखि जायखिजाया लोगोफोर आं थांगासिनो दङ। थांनायनि गेजेरजों आं नोंथांमोननो डिटेल्स फुल भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो देखायनो रेडिसै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला जों थांगासिनो दङ माने टट' गारिजों बेंटल बाजार मोनबाय। बेंटल बाजारनिफ्राय सालारेन बङाइगाव विंगार गाखोबाय थांगासिनो दङ आरो माने प्राइभेट गारिथ' गैया नालाय विंगार गाखोसाबबाय आरो थांनोसै माथो खालामबावनो औरा गारिखौ नायगासिनो दङ दा नायनाय जादों माखौ लांनाय जायो सेलेक्ट खालामगासिनो दङ। हाब धामाका गारि दं नै बहुद गारि दङ। गारिखि गारि गारिखि गारि गारिखि गारि गारिखि गारि गारिखि गारि आं माखौ पसन्द खालामनाय माखौ पसन्द खालामनाय माखौ पसन्द खालामदों नै आं बेखौ पसन्द खालामबाय गाइसमोन बेखौ पसन्द खालामबाय आंनि फेभरेट गारि बियो आं बिराद पसन्द खालामबाय बेखौहाय माने लाइफआवहाय एसे लाक्जारियास जानांगौ जिउआव। ओमफ्राय आंनि हिन्जावाबो पसन्द खालामबाय जानांगौ सानैजों बे गाखोनो आं गाखोनो जागोन बायदि मोनदों। जायखिजाया बेखौ पसन्द खालामबाय आरोखि दा नायनि बेसेबां थाङो 126 सो थांगोन होनना बुंदों दा रायज्लायग्रोनांसै। फाइनालि हिर' श'रुमाव सफैबाय बेनिफ्राय आं गारिखौ बुक खालामबाय गारिखौ लाबाय दा सुगासिनो दङ दसे उनावनो गारिखौ मोनलांसिगोन लोगोफोर। दा आंनि जायखौ आं पसन्द खालामनानै लाबोबाय बे गारिखौ आं मोनबाय। बे गारिखौ आङो इउटुबनि पेमेन्ट नायनो दाख्लै हाबाय पेमेन्टजों माखासे ओरै खालामनानै लानाय जाबाय थ' आं बिराद गोजोननाय मोन्दों। थ' नोंथाङा डाइरेक्ट नङाबा इनडाइरेक्टै आंबो हेल्प खालामबाय आंनि भिडिअखौ आंनि भिडिअ नायनायनि गेजेरजों आङो एसे दायो फैबाय बेनिफ्राय हटेलाव एसे होबाय मेदामाबो अमा जादों नै अमा बिनि फेभरेटना अमा ओरैबायदि गोथाव जाखायो अमाया गोथाव जाखानाय गब होदो मेजेमा गोदैल' मोनखानाय होनबा हारे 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 साननैसोनि जिउखौ लानानै मानसिनि साननाय हास्थायनाय लुबैनाया अनजिमा गैया।
मा लुबैयो मा लुबैया मा नांगौ जायो मा नांगौ एक्सुवेलि बेफोर जेनाखि इसेबां माने इम्परटेन्ट नङा जोङो सानो ओरैनो मानसि सरासनस्रा जानानै थांना थानो हायो येस नाथाय जोंनि गोसोनि हास्थायनायाव उरां अख्रां बायदि जेसेबां नुयो एसेबां नांगौ जायो जायखौ आङो ओरैबायदि आंनि हास्थायनाय बायदि लुबैनाय बायदि आं जायखौ गोसो होनानै नाजानानै दङमोन दिनै फाइनालि मोनफैबाय आंनि गोदान बाइक एक्साइटेड आं जोबोद माने बे गारिखौ गोसो जादोंमोन नाथाय दा मोनबाय जोबोद माने गोसोआव रंजानाय मोनदों गासिबो दा आंनि जायखौ हास्थायदों बे मानसिनि साननाय हास्थायनाय लुबैनाय अनजिमा गैया दा आं बेखौ ओरैबायदि गोसो जानानै बायबाय लाबोबाय गोजोननाय मोनदों खयदिनि थाखाय जायखिजाया मानो माबायदि आरो सोरबाया जुदि आंनि फलोवार्स बा साबसक्राइबारनि गेजेराव जुदि सोरबाया बे गारिखौ सालायबायब्ला इउज खालामबायब्ला माबायदि खोमोना खोन्थाहरदो दा आं फार्स्ट टाइम आं जेबो मिथिया आं लाबोबाय ओमफ्राय माखासे माइलेजफोरखौ मोजां 60 क्लाय होयोना मोनदों दा पेट्रलफोरनि दामफ्राबो बुहुत बारा जाबाय न बेखायनो एसे एनै बबे सेभ जायो बेखौ सिन्था खालामनानै आं बे गारिखौ लाबोबाय खिन्थु नायनायावहाय मोननै मोनथाम कालार दंमोन आं ब्लेकखौ आं बांसिन पसन्द मोनोखाय आं ब्लेकखौ लाना फैबाय स' लोगोफोर आं भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो खोन्थानाया बेनो आरो आं दहाय भिडिअनि सिगाङाव आं बुंदोंमोन जे आं मोनसे जायगायाव थांगोन नोंथांमोननो आं दा खोन्थाथ'वा होननानै आं बुंनाया बेनो आं बाइक गोदान आं दिनै लाबोबाय बे बाइकखौ माबोरै मोन्दों होनना बुङोब्ला आङो थांनाय मासाव आङो इउटिउबनि पेमेन्ट एसे हाबदों बेजों ओमफ्राय ओरै खालामनानै माने आं बेखौ EMI आव लानानै फैबाय आरोखि ना केसथ' हाया जोंलाय मै केस लानो हानो दा जि EMI होनांगौ बेखौबो ओरै माखासे इउटिउबफोरनि नङाबा फेसबुकफोरनि माबाफोरखौ मोनगोनलाय खोमा बेखौ साननानै लालायबाय आरो सुख'नो हायाबा लांफिनगोन होमब्लाबोथ' मास मोननै मोनसे सालायनो हाबाय बेबायदि साननानै माने नांगौ जानानै लायथारबाय आरोखि सुख'नो हाबा लांफिनथों होननानै केस लाबोनो हायाखै माने फाइनान्स होनानै लाबोदों आं बेखौ खोन्थाखाबाय आं एसे डाउन पेमेन्ट होबाय बेनिफ्राय लानानै फैबाय जायखिजाया मानो आंनि आखायाव बाइकआ दंफैसैखाय आङो जोबोद खुसि जायखिजाया लोगोफोर बयनिसिमबो आङो हामबाय होनो आंनि भिउवार्सफोर साबसक्राइबार बयखौबो नोंथांमोना एसेब्लाबो आंखौ डाइरेक्ट नङा इनडाइरेक्टयै आंनि भिडिअफोरखौ नायनानै आङो एसेब्लाबो हेल्प खालामबाय बेनिखायनो गासैखौबो हामबाय होनो दा आंनि भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबबाय